सिंसो खालामनो थांगासिनो दं थारैनो नों बेसेबां असे एनडिबि मारमोन बेखौ आं कनफिउज जाबाय दे आरो बिथांबायदि जोंहा जोंनि बर'नि गेजेराव बिथांबायदि गोरों गोरा रावबो मानसि गैया आंबो मिथियामोनलै सलेबाय बर'नि गोरोंसिना सोरमार लाबो आं गुगोलाव सार्च खालामना नायनि नोंथांमोनाबो मिथिखाबाय दा सोर गोरोंसिन होननानै जिखियानो जाया मानो नोंथांमोना मिथिखायो आजिखालि माबायदि सोलिगासिनो आरो लोगोसेनो नोंथांमोनाबो मिथिखायो पाब्लिकफ्राबो जे आजिखालि पाब्लिकआ जाम्बा नंलिया आरो बे थाइजौ गोखैफोरखौलाय हाथायाव खनबेसे फाननो नङा होमबा खनसेना खनसेथ' हमजाखागोनानो मिथिबायना नोङो बेवहाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामहैदों नाथाय नों सेक्रिफाइस खालामनायनि दारै दिनै नोङो फाइनान्सियेलि बायदिसिना लुबैदों बिराद लाजिनांथाव बाथ्रा जानानै पलिटिशियानफ्रा मा गाद्दि आरो पावार सोरबा बिफेबाब्ला नंमारगौ बे खोथायाथ' सैथोखा पलिटिशियानफोरा माने जेथिया इलेक्शन खाथि फैगोन होनबा हारिनि सेन्टिमेन्ट बिराद होसावगोन आरोना नोंथांमोना नुखायो नङा होमबा गामि जेथिया केम्पेनिं खालामनो हायो केम्पेनिं खालामनो थाङो होमबाना बुंखाबाय ओरै होगोन ओरै जागोन ओरै साख्रि गथायगोन न'खर साख्रि क्या बात है यार आं सोरनिबा स्ल'गानजों मिलायदोंब्ला निमाहा यार हरामी हो बेटा बुंबावगोन मोनसे बाथ्रा जोंहा जेलाव थानाय जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड एबा जोंनि बर'नि दावहारु बिथांमोनखौ जों बख'सिगोन ओरैबायदि जासिगोन गथारसिगोन मासिगोन इलेक्शन खाथिबाल' फैयो बेफोर रावा ओमफ्राय इलेक्शन जोबबाथाय गाज्रियाव मोनहैबाथाय फुर बास बाबा थ' सोरनिबा स्ल'गानजों एबा सोरनिबा पार्टिनि स्ल'गानजों एबा सोरनिबा केम्पेनिं मेथडजों मिलायहैदोंबा सरि दे भाई तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि खामानिखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामनेल नायनानै मिथिखाबायानो जों सोरनि बाथ्रा सावरायनो नागिरफिनदों तो जोंहा सोरबाया माबा नामखौनो बेलेग दोनजोबबाय सोरबा बुङो सेकेन्ड बड'लेण्ड टाइगार सोरबाया बुङो प्रकाश नार्जारी तो आरो सोरबाया आरो सासेखौ बुंसिगोन सोरबा माबा जुमाय माबा माबि नोंथांमोना गाव नाय आरो ना कमेन्ट सेक्सनाव नुलाजोबगोन तो नामखौबो गोदान दोनबाय थायोलै पाब्लिकफ्रा डेन्जार माथो नोंसोरो तो जिखियानो जाया मानो नोंथांमोना नुबाय थादों तो गिबियाव नोंथांमोना नुदों जे जोंहा अफ्रिया दानि बे बाथ्रानि सायाव बुंनाय जे आरो लोगोसेनो प्रकाश नार्जारीयाबो बिनि सायावनो बिनि तो गोबां बाथ्राबो ओंखारलांदों नाथाय आं बे समाव बेफोरनि बाथ्राफोरखौ जेबो रायखांनोबो सानला नाथाय दाख्लियो गोबाङानो बुंदों आरोना नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि बाथ्रा सावरायोब्ला बिथांमोनाल' दावहारुमोनहाल' खस्थ' खालामाखै गोबां जोंनि पाब्लिकफ्राबो खस्थ' खालामदों बेथ' नंगौ सैथोखा जे जोंनि बर' पाब्लिकफ्राबो माने सेक्रिफाइस खालामनो गोनां जादों एबा एगजाम्पल महरै गोदो गोदाय जेथिया बिथांमोनखौ दावहारुफोरखौ जेब्ला न' नागिरनो फैयोमोन अब्ला जायनि न'खराव नुदांदों एबा मोनलांदों अब्ला बेफोर न'खौ दंस' खालामनाय दानस्रिजोबनाय मानाय आरो लोगोसेनो जायगा लानानै जायगा जोंनि बर' आइजोफोरनियाव डाइरेक्ट न'आव हाबनानै बायदिसिना खालामलांनाय जेनेबा लाइक देट माइरं दारि बेफोराव गोबांनो केरासिन लगायनाय माबा लगायनाय बथल गोबाय देफायनानै माइरङाव लगायनाय आरो सोरबा बेफोरनि गेजेरावनो जिनाहारि जानांदों आरो जोंनि बर'नि गेजेरावबो बैफोर समाव दाय गैयै सुबुंफ्राबो बुथारजादों बेफोरनि गोबां आरो नङा होमबा थेवबो जाय बिथांमोना गावनि जिउखौनो आरो गावनि न'खरखौनो आरो लोगोसेयैनो सोरबा गावनि बिसि फिसा आरो गावनि गोबां फेमिलि सिमांफोरखौ दोनथ'नानैबो हारिनि थाखाय गावनि जिउखौ दान होबोदों नङा होमबा दान होनो थाखाय बिथांमोना ओंखारबोदों बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ गेदेमा होनदों आरो लोगोसेनो दावहारु जोहोलाव आरो जोंनि बर' हारिनिखौ फोथांनानै लाखिगिरि बुंबोदों तो दानिया जोङो गोबां बेले बेजे नुबावो तो दानिया आं बांद्रायबो बुंनो थांला दानिया बेफोरखौ बाद होनानै जोङो मेन खोथाखौ बुंनोसै दा मेन खोथाया जाहैबाय जोंहा अफ्रिया दाखौ बुंदों जे गोबां नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव नायबा नुगोन आरोना बिथाङा गावल' नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि बिदि बाथ्रा बुंफैदों बिदि मादों गोबांनो आरो लोगोसेयैनो जोंहा नुनो मोनखादों प्रकाश बिथांखौबो नोंथांमोना वान साइडेड होननानै गोबाङानो बुङो आरो लोगोसेनो गोबाङानो बड'लेण्ड टाइगार सेकेन्ड होननानै बुङो नङा होमबा बेफोरनि गेजेराव आं जेबो बुंनांगौ गैलिया नाथाय आं बेखौनो बुंनो लुबैबाय जे जोंना अडियेन्सफ्राबो डेन्जार जाबाय दानिया नोंथांमोना नोजोर होमारदै जेथिया नोंथांमोना प्रकाशनि नैबेयाव थांनानै प्रकाशनियाव थांनानै जेथिया कमेन्ट बक्सआव नोंथांमोना थांनानै फरायोब्ला नुनो मोनगोन आरो नङा होमबा नुनो मोनगोन नोंथांमोना अफ्रिया गाज्रि अफ्रिया माबा अफ्रिया बै माबि अफ्रिया जाम्बा अफ्रिया बुरबक बिदि होननानै लिरनाय नुगोन आरो ना नोंथांमोना नाय दे नोंसोरमोना नुगोन दे जेथिया नोंथांमोना अफ्रिनाव थांदो एबा गुबुन जेथिया नोंथांमोना चेनेलाव भिजिट खालामदो जेथिया होमबा प्रकाशखौ ओरैबायदि क्रिटिसाइज खालामदों एबा बिनि बुंनायखौ क्रिटिसाइज खालामदोंब्ला होमबा होसिगोनलाय प्रकाशा बुरबक प्रकाशा सेकेन्ड बड'लेण्ड टाइगार प्रकाशा वान साइडेड प्रकाशा UPPL माबा माबि नोंथांमोना नाय आरोना तो नोंथांमोना नुगोन बे खोथायाथ' सैथोखा हरामी हो बेटा
खुनानै होबाय थागोन आरो ना कन्ट्रोभार्सि खालामनो थाखाय पाब्लिकफ्राबो एसे नायनो लुबैयो खोमा कन्ट्रोभार्सिफोरखौ नङा होमबा जोंबो मिथिसै दानिया बिराद सालु जाबाय थुखोबाय थायो ओमफ्राय उनाव सिरि थासिगोन गावजों गाव जुदि बारा जायोबाथाय बास यार थ' आं बेखौनो बुंनो नागिरबाय जे जोंहा प्रकाश बिथांनाबो गावनि गोरोन्थि माखासे दङ आरो लोगोसेनो अफ्रिया आदानियावबो माखासे थागोन जेथिया जों नागिरनो थांगोन होमब्ला नङा होमबा थ' नुनायाथ' नुगोन मोननैथिंबो दा आरो सानैबो गोरों गोरा जाखाबाय थ' जिखुनु जाया सानैबो गोरोंखा बिनि उनाव सोरबा सासे गुबै एसे अभार स्मार्ट देखायो बेफोरखौ जोंबो मिथिखायो पाब्लिकनि गेजेरजों आं बांद्राय बुंनो थांला थ' बेनो आरोना जे नोंथांमोन बायदि गिदिर गिदिर चेनेल एबा गिदिर गिदिर साबस्क्राइबार थानाय बेस्टफ्रानो बेफोरबायदि नांलायबाय थायोबा जोंनि पाब्लिकफ्रावबो नांलायलायनाय जायो गावजों गाव नांलायलायनाय जायो नङा होमबा बेजोंनो बे गावजों बर' नांलायलायबाय थानाय जायो स' आं बेखौनो बुंगोन जे फोजोबथ'नायानो मोजां आरो लोगोसेयैनो बे बुंदों प्रकाश बिथाङा जे अफ्रि बिथाङा बिदि फैसा बायदिसिना लुबैदों मादों होननानै मिथिबायना नोङो बेवहाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामहैदों नाथाय नों सेक्रिफाइस खालामनायनि दारै दिनै नोङो फाइनान्सियेलि बायदिसिना लुबैदों बिराद लाजिनांथाव बाथ्रा जानानै लुबैदोंनाथ' लुबैयाखै बिथाङा बिथिं डिक्लेयार खालामनानै होफेराखै नाथाय बिथांमोनखौ नायनांगौआ जोंनि खुंथायारिनि बिबान नङा होमबा खुंथायारि बिथांफोरनि बिबान थ' खोथाया नैबेनिसोमोन नैबे बिथांनिसोमोन जे बिथाङा फाग्ला जादों बिदि थ' बिनि थाखाय अनसुंथायारि एबा गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबाय बेफोरखौ नागारनानै दिनैसिमबो जे सेक्रिफाइस खालामगासिनो दङ जोंसो मोजाङै दं जोंसो दिनैहाय ससियेल मिडियायाव ओंखारबायनानै बायदिसिना खोथा बुंबाय बायनानै मोजाङै दङ नाथाय बै जेलाव थाग्राफ्रा बिसोर मा अबस्थायाव दङ जों बिसोरनि बारै जों दान्दिसे सम साननांगोन सावरायलायनांगोन बे खोथाखौसो आं सानो खुंथायाव थानाय सोरखारा बिथांनो माबा मोनसे होनांगौ जाहाथे देहा फाहामनायनि माबा मोनसे आरो नङा होमबा जास्ट फाहामनो थाखाय नङा होमबा बिदि बुंदों स' बास बेफोरनि बाथ्राखौ लानानै ओरै गिदिर जालांबाय थायो बाथ्राया नाथाय आं बेखौनो बुंगोन जे खुंथायाव थानाय बिथांमोना माथो होया सासे देहा फाहामनायावलाय माथो बेसेबांथो थांनो नङा होमबा बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन पाब्लिकफ्राबो जाहाथे एसे नायहरदो सोरनिया सैथो नङा एसे नङा होमबा थ' बास ओमफ्राय नै बिथिंनिफ्राय आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो गोसोआव दङ आंहा मा खोनानो मोनो दासिमबो ससियेल मिडियानि जुगाव एबा ससियेल मिडियायाव दिनैसिमबो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि दावहारु बिथांमोननिया जायफोर माने 5 लाख माबा माबि बेफोरबायदिनो चेकनि बाथ्रा दिनैसिमबो जाफुंजोबाखै होननानै नंगौ बिथांमोननो राहा लामा दानो थाखाय बिथांमोननो माबा मोनसेथ' मोननांगोन ना केपिटेल मानिबाबो नङा होमबा माबा मोनसे राहा लामाबो बिथांनो होनांगोन जिउ दालांनो थाखाय मानि थाखाय होननानै बुङोब्ला नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि माखासे बिथांमोना इमान माबा आरोना गोजौ लेभेलसिम फरायलांनाय एबा गोजौ लेभेलनिसिम फरायनानै बेयाव हाबहैनाय बेफोरबायदि गैयाबो जानो हागौ नङा होमबा जे 8, 9, 10 आव फरायनानै बिथांमोनाबो हारि सिबिनो थाखाय ओंखारलांनाय एबा बे हारिनि अलखदाव हाबहैनानै थाहैनो गोनां जानाय बेफोरबायदि गोबांबो थानो हागौ बिथांमोननोबो नामा दानानै होनांगोन नङा होमबा थ' बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जे जाहाथे बेफोरखौबो नायो आरो पाब्लिकफ्राबो नायबानो जाबाय जे जाहाथे जाय बाथ्राखौ बुंनानै ब्लड थांदों आरो बिनि केपासिटिया मा आरो बबे लामाजों थांदों बबे लामाखौ मावदों स' बास आं बेनो जोब्बाय आंनि थिंजायनिफ्राय जाहाथे सानै थिंजायनिफ्राय आरो फ्रि बिथाङाथ' बुंखाबाय बेनो लास्ट भिडिअ फैला होननानै बिथांनिफ्रायबो फैबा जासिगोन खिन्थु जाय गोरोङा गोरोंखा जाय बुजिग्राया नोंथांमोना मिथिखायो थ' बर'नि गोरोंसिन मानसिफोरखौलाय आरो सोरथो बुजिबाय थाबावनो स' बास या दोनथ'लायदो नोंथांमोना आदैमोना स' दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनो थाबाय थ' नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान भिडिअ साबस्क्राइब खालाम